इनकलाब जिंदाबाद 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 इनकलाब जिंदाबाद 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 ग्रेटार धालिगाव आनइमप्लयड एसोसिएशना माखासे दाबिफोरखौ लानानै 3 घन्टा धरना होदों। बे नैबे धालिगाव एरियानि खाथिनि जोंनि जेसेबां सुबुंफोर दं, जेसेबां गामिफोर दं, बे गामियाव जे जोङो नैबे धालिगावआव जे साख्रि मोननांगौ, जोङो केजुवेल लेबार माने 4 ग्रेडआव जोङो जे साख्रि मोननांगौ, जोङो बाहेरनिफ्राय कम्पानि फैनाय कम्पानिफोराव जे जोङो जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरा बाहाय साख्रि मोननांगौ, नैबेफोरखौ लानानै जोङो धरनाखौ होनाय जादों। दिनै ग्रेटार धालिगाव ओनसोलनि बेकार लाइमोनफोरखौ थिसननो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। लोगोसेनो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टार आरो मुलि देहा फाहामथायफोरनिबो सुबिदा होनांगौ होननानै दाबि दैखाङो। जोङो ग्रेटार धालिगाव आनएमप्लयड एसोसिएशननि जानानै जों दिनै बे धरनाखौ जों लानाय जादों। जोंनि धरनाखौ लानायनि माखासे खारन दङ। बे नैबे धालिगाव एरियानि खाथिनि जोंनि जेसेबां सुबुंफोर दं, जेसेबां गामिफोर दं, बे गामियाव जे जोङो नैबे धालिगावआव जे साख्रि मोननांगौ, जोङो केजुवेल लेबार माने 4 ग्रेडआव जोङो जे साख्रि मोननांगौ, जोङो बाहेरनिफ्राय कम्पानि फैनाय कम्पानिफोराव जे जोङो जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरा बाहाय साख्रि मोननांगौ, नैबेफोरखौ लानानै जोङो धरनाखौ होनाय जादों। दिनै नुनो मोनो जे बाहेरनिफ्राय कन्ट्रेक्टर्सफोर, बाहेरनिफ्राय कम्पानिफोर फैयो, बिसोर गावनि जायगानिफ्राय लेबार लाबोयो, सुबुंफोर लाबोयो। ओमफ्राय बेनि जाहोनाव जोंनि बेनि लकेल सुबुंफोरा, लकेल सेंग्रा सिख्लाफोरा बाहाय साख्रि मोना। बेनि थाखाय बिथांमोना बाहेरायाव थांनो गोनां जायो, दिनै दिल्ली, बेंगलराव थांनो गोनां जायो। दा बेनिखायनो जोङो बे जोंनि जायगायावनो IOCLआवनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जे साख्रि मोननांगौ, दिनै हाजार क्ररनि गोदान प्रजेक्ट फैगासिनो दं। बे प्रजेक्टआव जोंनि सेंग्रा सिख्लाया जे साख्रि मोननांगौ, बेखौ लानानै जों दाबि होदों। आरो लोगोसे जों नुनो मोनो जे CSR फान्डफोरा मोजाङै प्रपार इउटिलाइजेसन जाया। दिनै गामि ओनसोलाव नों जुदि खाथि खाला ओनसोलाव जुदि नों थांदो नाय, दिनैसिमबो जोङो CSR फान्डखौ मोजाङै इउटिलाइजेसन जानायखौ जों नुवाखै। दा बेफोर फान्डफोरा मोजाङै इउटिलाइजेसन जानांगौ। जों मिथिगौ जे जों दिनै नुनो मोनो जे CSR फान्डा मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि रुल मथे जे जिखिनि प्राइभेट सेक्टर, पाब्लिक सेक्टर जिखिनि बिसोरनिया 5 क्ररनि उनाव गोजौआव जुदि टार्नअभार जायोबा बिथांमोना प्रफिटनि 2% बिथांमोना CSR फान्डआव बाहायनांगौ, रायजोनि डेभेलपमेन्टनि उन्नतिनि थाखाय। खिन्थु जोङो CSR फान्डखौ जोंनि जायगायाव बाहायालाबासिनो गुबुन जायगायावसो बाहायगासिनो दं। खिन्थु जोंनिया फार्स्ट जोंनि खाथि खालानि एफेक्टेड एरियासफोरासो डेभेलप जानांगौ, बेनि उनावसो बाहेरायाव बिथांमोना खामानिफोरखौ मावग्रोनांगौ। दा बे दाबिखौ लानानै जोङो दिनै आन्दलन खालामनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि खाथि खालानि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो स्किल ट्रेनिं होनांगौ, जोङो स्किल हिउमेन रिसर्स बानायनांगौ। दा बिनि थाखाय IOCLआ बारे जोंखौ अबजेक्सन होबाय थायो जे नोंथांमोना बेनि लकेल सेंग्रा सिख्लानाव स्किल गैया, बिनि सेंग्रा सिख्लानाव गोहो गैया मावनो थाखाय, जाखिनि नांगौ बिथांमोना मावनो हाया। बेनिखायनो जों बाहेरनिफ्राय लाबोनो गोनां जायो होननानै कम्पानिसफोर बा IOCLनि मानसिफोरा माखासे अबजेक्सन होबाय थायो। बे खोथाखौनो लानानै जों दिनै बुंनो सानो जोंनि ग्रेटार धालिगाव आनएमप्लयड एसोसिएशननिफ्राय जे दिनै IOCL बिथांमोना जोंखौ नैबे इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै होथारनांगौ। स्किल डेभेलपमेन्टखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जोंनो माखासे अनुस्थानफोरखौ बानायना होनांगौ। जोंनि बे दाबि, जोंखौ स्किल 2-3 मास जोंखौ ट्रेनिं हो, बिनि उनाव नोंसोर जोंखौ साख्रियाव लानो हायो ना हाया, जोंखौ इन्टारभिउ ला, बिनि उनाव जोंखौ नोंसोर थिसन, जोंखौ डाइरेक्टलि ओरैनो अबजेक्सन खालामनानै जोंखौ रिजेक्ट दा खालाम। बेनि थाखायनो दिनै जे बे धरनाखौ लानाय जादों। ओमफ्राय जों माखासे जेंनाफोरखौ जोङो आनएमप्लयडनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो आखायाव लादों। जों बे संगठना फैगौ दिनफोराव जों हाबाफारि मावलांगोन। बेनि लोगोसे आरो आं माखासे दाबिखौ नोंथांमोनखौ बुंनो सानो जे मेडिकेल फेसिलिटिस, बेनिफ्राय जा पलिउसन जायो, दिनै नों थुनिया दैमाया जा पलिउसन जायो, ओमफ्राय नैबे एयार पलिउसन जिखिनि जायो, नंगौ 100% पलिउसनखौ बिथांमोना चेक खालामनो हाया, हमथानो हाया। खिन्थु बेनि थाखाय जा एफेक्टेड जायो, बेनि थाखायथ' मेडिकेलि जोङो अनेक मानसियानो बेमार आजार जायो। दा बेमार आजार जानायनि थाखाय बिथांमोना जोंखौ मेडिकेल फेसिलिटिस माखासे बानायना होनांगौ। जोंनि खाथि खाला ओनसोलाव एम्बुलेन्सबो होनांगौ, बिथांमोना जोंखौ अबेबा प्राइभेट हस्पिटाल बा सरकारि हस्पिटालाव टाइ आप खालामना होनांगौ, जोंनो कनसेसन होनांगौ, डिसकाउन्ट होनांगौ माखासे रगफोराव नैबे एरियायाव। बे जाबाय। आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ बुंनो सानो, नोंथांमोननि थ्रुयै जोंनि IOCLनि बिथांमोनखौ बुंनो सानो जे नोंथांमोनाथ' खेला गेलेयो, नोंथांमोननि जेरै जोंना पाब्लिक सेक्टरना मोनसे टीम दं,
स्पर्ट्सनि टीम दं जेरै भलिबल टीम दं फुटबल टीम दं अलिम्पिकनि माखासे जा गेम्स दं बेफोरनि नोंथांमोना टीम दं नोंथांमोना अल ओभार इन्डियाआव नोंथांमोना रिप्रेजेन्ट खालामो थिग बिदिनो नैबे खाथि खाला ओनसोलावबोथ' जोंनि सेंग्रा सिख्लाया खेला गेलेनो थाखाय गोहोथ' दंना दिनै जोङो दिनैसिमबो उन्दैनिफ्राय गेदेर जाबाय दिनैसिमबो स्पर्ट्स इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव नोंथांमोना दिनैबो खामानि मावाखै खामानि मावनायखौ जों नुवाखै स्पर्ट्स इनफ्रास्ट्राक्चारखौ नोंथांमोना थाबैनो डेभेलप खालामनांगौ जोंनि बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा गेलेनाय मुवा बेसादखौ मोनजोबनांगौ मोननानै जोङो नैबे खेला दुलानिफ्राय नोंथां IOCL मोनजों जड़ित जानानै जे भारतखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो बा जोंनि आसाम स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामो नोंथांमोननि अर्गानाइजेसनखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो आरो गावबा गावनि केरियार बानायनो हायो नैबे बेबस्थाखौ थाबैनो IOCL बानायनो होनांगौ जों दाखालि बावैसो जों मिथिदों जे माबायाव शिलंआव जा गेम्स जादोंमोन नेशनेल गेम्स बाहाय जोंनि बे नैबे धालिगाव ओनसोलनिफ्राय उसु गेम्सआवबो बिथांमोना मेडेल मोननाय दं नाथाय बिथांमोना जों गथ'फोरखौ जोङो रायज्लायदोंमोन बिथांमोना मोजां इनफ्रास्ट्राक्चार मोजां हेल्प मोनैनि थाखाय बिथांमोना जे आरो मोजां माने मेडेल मोनबावनो हागौमोन बिथांमोना माने बेखौ जोंखौ बुंदों आरो दा बेनिखायनो बेफोर जेंनाखौ जों नुनानै ग्रेटार धालिगाव आनएमप्लयड एस'सिएशना दिनै धर्नाखौ लानाय जादों 3 घन्टा धर्ना दिनै लानाय जादों ओमफ्राय गासिबो बे ओनसोलनि हाजार मानसिफोर जों नोंथांमोना नायनो हागोन हाजार मानसि जोंखौ सापर्ट खालामनानै ओंखारबोदों जोंनि बे जायगायाव एमप्लयमेन्ट मोननांगौ मेडिकेल फेसिलिटिस मोननांगौ इनफ्रास्ट्राक्चार CSR फान्डा डेभेलपमेन्ट जानांगौ जोंनिया स्पर्ट्स इनफ्रास्ट्राक्चारा डेभेलपमेन्ट जानांगौ गासिबो बिथिङाव जोङो खामानि मावनो थाखाय माखासे जोङो हाबाफारि लादों नोंथांमोना जोंनि पोस्टारफोराव नुगोन जों मा दाबि लानानै जोङो बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो डेमनस्ट्रेसन नोंथांमोना जुदि नोंथांनि दाबिखौ जुदि मावफुङाब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समाव मा राहा लागोन जों राहा लानाया मोनसेल' जिहेतु जोङो गणतान्त्रिक देश जोङो डेम'क्रेसियाव बिलिभ खालामो आरो जोंबो डेम'क्रेसिनि मोनसे पार्ट जोङो डेम'क्रेसि भाबै नियम निथि पालन खालामनानै जोङो फैगौ दिनफोराव माबोरै जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौ तीव्र भाबै जों लांनो हायो बेनि सायावनो जों खामानि मावनाय जागोन आरो जेब्लासिमबो जोंनि दाबिया मानिजाया गनायजाया जोङो आन्दलनखौ जोङो स्टप खालामनाय जानाय नङा जों मावलांबाय थागोन जोंनि आन्दलनखौ खालामलांबाय थागोन बेनोसै ৰিফাইনাৰীৰ দাঁতিকাষৰীয়া অঞ্চলৰ মানুহ যুৱ সমাজ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে এই সংগঠন এই অঞ্চলৰ যুৱ সমাজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে জন্ম দিয়া সংগঠন আৰু এই সংগঠনৰ নেতৃত্বত আমি অনাগত দিনত বহিৰাগতৰ যি দপদপনি ইয়াতে কেজুৱেল পেষ্টত আমি 100% থলুৱা নিযুক্তি বিচাৰিছোঁ ইয়াতে স্থানীয় পলিটেকনিক হওক সায়েন্স কলেজ হওক আমাৰ বঙাইগাঁও মহাবিদ্যালয় হওক ITI হওক বিভিন্ন শিক্ষিত নিবনুৱা যুৱতীক আমাৰ ইয়াতে কেজুৱেল পেষ্টত 100% থলুৱা নিযুক্তি প্ৰদান কৰিব লাগে IOCL হোৱাৰ পিছৰে পৰা আমি দেখি আহিছোঁ বহিৰাগত যি এক লবিৰ সৃষ্টি হৈছে ইয়াতে এমপ্লয়ৰ পৰা আৰম্ভ কৰি অফিচাৰৰ পৰা আৰম্ভ কৰি তেওঁলোকে যি লবি সৃষ্টি কৰিছে আৰু তেওঁলোকে নিজাকে এটা ভিতৰত চাকৰিৰ বজাৰ খুলি লৈছে আমি অনাগত দিনত বৃহত্তৰ নিবনুৱা ঢালিগাঁও সন্থাৰ উদ্যোগত আমি গণ আন্দোলন কৰি তুলিম আৰু আমি বিচাৰোঁ অনতিপলমে মেনেজমেণ্ট কৰ্তৃপক্ষ আমাৰ লগত আলোচনাত বহিব লাগে নহ'লে ইয়াৰ পিছত আৰু অধিক গুৰুত্বপূৰ্ণ আন্দোলন আমি ঘোষণা কৰিম আমি জঙ্গী আন্দোলন ঘোষণা কৰিম ইয়াতে যদি মেনেজমেণ্টে আমাক অনতিপলমে সমাধানৰ পথ উলিয়াই নিদিয়ে আমি ধাৰাবাহিকভাৱে আন্দোলন ঘোষণা কৰিম বৃহত্তৰ ঢালিগাঁও নিবনুৱা সন্থাৰ উদ্যোগত আজি দেখিছে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ৰাইজ ওলাই আহিছে আপোনাৰ মূল দাবী আমি ইয়াতে মূল দাবী বুলি একো নাই ইয়াতে আমি বিভিন্ন ধৰণৰ বিভিন্ন অঞ্চলৰ সমস্যা লৈ আগবাঢ়ি আহিছোঁ ইয়াতে আজি যুৱ সমাজে আগবাঢ়ি আহিছে আজি আপোনালোকে দেখিছে ইয়াতে আপোনাৰ অফিচাৰ বা এমপ্লয়ীসকলে তেওঁলোকে নিজা একোখন চাকৰিৰ বজাৰ খুলি দিছে তেওঁলোকে ইয়াতে চাকৰিহে কৰিব আহিছে তেওঁলোকে ইয়াৰে স্থানীয় মানুহ নহয় তেওঁলোকে চাকৰি কৰিব আহিছে তেওঁলোকে কোনোবা যোৰহাট শিৱসাগৰ কোনোবা এটা অঞ্চলৰ পৰা আহি ইয়াতে তেওঁলোকে চাকৰি কৰক আমাৰ কোনো বাধা নাই তেওঁলোকে নিজৰ যোগ্যতাৰ বলত চাকৰি পাইছে কিন্তু তেওঁলোকে তেওঁলোকৰ কোনোবা সতি সন্ততিক তেওঁলোকৰ ভাগি বংশক ইয়াতে আনি চাকৰি প্ৰদান কৰিব আমি স্থানীয় ইয়াতে কছাৰী বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ আমি বাধা আৰোপ কৰিম আৰু অনাগত দিনত তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ বাধাৰ সন্মুখীন হ'ব যদি অনতিপলমে সমাধানৰ পথ উলিয়াই নিদিয়ে আমাক তাৰপিছত আমি CSR ফাণ্ডৰ আমি BRP IOC কৰ্তৃপক্ষক আমি জনাব খোজোঁ এই বৃহত্তৰ অঞ্চলত বিভিন্ন সমস্যাৰে ভাৰাক্ৰান্ত আমি CSR ফাণ্ডৰ সঠিক ব্যৱহাৰ হোৱাটো বিচাৰোঁ ঠিক তেনেদৰে এপ্ৰেণ্টিছৰ ক্ষেত্ৰত কিছুদিন আগতে ইয়াতে এপ্ৰেণ্টিছত বিভিন্ন ধৰণৰ নিযুক্তি প্ৰদান কৰিলে তেওঁলোকে ট্ৰেইনিঙৰ যি ব্যৱস্থা
আমি বিচাৰোঁ আমাৰ ইয়াতে শিক্ষিত যুৱক যুৱতী এপ্ৰেণ্টিছৰ ক্ষেত্ৰত অগ্ৰাধিকাৰ দিব লাগে আৰু কিবা এটা ৰিজাৰ্ভেশ্যনৰ সৃষ্টি কৰিব লাগে এতিয়া মানে আপুনি এতিয়াতো আজি যিখিনি দাবী কৰিছে এই দাবীটো নামানিলে পিছত কি কৰিব আমি ধাৰাবাহিকভাৱে আজি আমাৰ এই ধৰ্মঘটৰ পিছত আমি সিদ্ধান্তত উপনীত হ'ম তেওঁলোকৰ পৰা যিটো সঁহাৰি পাম আমি পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ এই বৃহত্তৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ লগত আমি আলোচনাৰ পিছত আমি যদি আমাৰ একো সুফল নাপাওঁ আমি ধাৰাবাহিকভাৱে আন্দোলনৰ আমি ঘোষণা কৰিম गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन बे एग्जिबिशनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन